सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आरोबाव आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्राम नायगिरि साबस्क्राइबार जेसेबांनाखि दङ साफ्रामखौबो फोरबो जिसुनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ गोथार बाइबेलनिफ्राय आङो लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नायगिरि साफ्रोमबो ख्रिस्टियान जानायखाय माबा मोनसे जिउआव मुलाम्फा जागोन होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों। दा आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो जिखि समस्यायाव थाया मानो बै इसोरा नोंथांमोनखौ नेगासिनो दं होननानै हेफाजाब खालामगासिनो दं होननानै बयनिसिमबो बेखौनो आं मिजिंथिहरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों मोनसे घटनानि दुवारै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बेखौनो सावरायनो सानदों। दा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, गोबाव खालामालाबानो फैदो जों बे घटनायाव जोङो थांदिनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, घटनाया जाहैबाय मोनसे बिलोआव मासे खासेव थायोमोन आरो बे खासेवहा मानै दाउब' लोगो बिसिगिफोर बे खासेवहा दंमोन। मिथिगौ ना? सानफ्रामबो बेलासियाव बा सानफ्रामबो दैलिक बे जायगायाव बे खासेवनि मानै दाउब' लोगोआ सानफ्रामबो फैनानै खासेवखौ लोगो लाफैबाय थायोमोन आरो बे दाउब' मानैया सानफ्रामबो बे खासेवजों लोगोसे रायलायनानै बेयावनो आदार जाफैबाय थायोमोन। बे बिलोआवनो। सानसेखालि घटना ओरैबायदि जाबाय बे बिलोआ अखा हायैखाय सानफा एफा रानलांनो हमबाय आरोखि। दिनै एसे गाबोन एसे रानलाङै एसेल'सै। बे मानै दाउब'आ जे खासेवनि लोगो बिसिगि, बे मानै दाउब'आ खासेवजों बिसिगि जानायखाय खासेवखौ अनोखाय खासेवनि थाखाय बिराद सिन्था खालामबाय आरो खासेवजों रायलायबायनो सुखे माने दिनै बिलोआ रानलांनायखौ नोंथाङा मिथिदोंना मिथियाखै? दिनै बिलोआ गाबोन एसे दिनै एसे दिनै रानलांगासिनो दङ। बे बिलोआ रानथायथारोब्ला नोंथाङा बबाव थांनानै थाहैगोन? नोंथाङा जारफलाव थांनोबो बिराद जारला। नोंथाङा बोरै थांनानै थागोन? नोंथांखौ सोर बासायगोन? सोर आदार होफैगोन? बेबायदि सिन्था जालायबाय आरोखि। अब्ला बे समावहाय मासे दाउब'आ बुङासै, आसा सुखे मोनसे बेनिफ्राय एसे गोजान जायगायाव गामि दरसे बारलांनानै मोनसे गोजान जायगायाव बिराद गिदिर मोनसे बिलो दङ सुखे होननानै बुंबाय आरोखि। बे बिलोआव थाङोब्ला नोङो खुनु आदारनि आंखाल जानांनाय नङा, गिनांगौ गैया आरो दैयाबो राननाय नङा, अरायबो नोङो सुख सान्थियै नोङो थानो हागोन। बे बिसिगिफोरनि खोथाखौ खोनानानै खासेवा सिन्था खालामबाय। खोथायाथ' बिराद जिंगा सिनांगौ जानानै फैबायलै सुखेमोन जाबाय आरोखि खासेवा। अब्ला बे समावहाय खासेवा सिन्था खालामनानै होनबाय, आच्छा अब्ला आंखौ बे जायगासिम सोर लांगोन? सोर मदद खालामबावगोन? नोंथांमोनाबोसो सुखेमोनाबोसो आंखौ बे जायगासिम दिनै लांनानै दोनहैनो हानाय नङा। अब्ला आंखौ सोर लांगोन? माबा मोनसे बेबस्था लादो सुखेमोना होननानै बिराद सुखु दुखु गोथौयै रायलायासै आरोखि खासेव आरो मानै दाउब'जों। बे समावहाय मानै दाउब'आ जे खासेवनि बिसिगिफोर बिसोरो बेबायदि मोनसे सोलो बाहायासै, बेबायदि मोनसे बुद्धि दिहुनासै। बेनो जाहैबाय ओरैबायदि रायलायबाय बिसोरो साथामजों। मानै दाउब'आ होनबाय, आच्छा सुखे जों मोनसे गन फिसा लानानै फैनोसै, बाराबो फिसा नङा। नोङो बे गननि गेजेराव ओरैबायदि गोरा माने अरथाबनानै थानांगौ आरो बे गन गंसेखौ जोङो ओरै मासे खेबनानै नोंखौ लानानै जोङो बै बिलोसिम जोङो नोंखौ बिरनानै लानानै थांगोन। नाथाय नों हले सुखे बे गन गेजेराव ओरैबायदि खेबथानानै लानांगोन, नोङो रायलायनोबो मोननाय नङा, मिनिनोबो मोननाय नङा, जेबो खोथा बुंनो मोननाय नङा जेब्लासिम बे जायगायाव सहैयागौमानि। खासेवा होनबाय, दे सुखे बेनो जाथोंसै, जेबो राहायानो गैखालाबा होननानै आरोखि।
थखनाखि बे समावहाय जेरै रायलायनाय एरै खामानि अब्ला मानै दाउब'आ जे खासेवनि बिसिगिफोर मानै दाउब'आ अब्ला गन थुख्रासे लानानै फैयासै लावथि बादि अब्ला बे समावहाय खासेवखौ लेंहरनानै गननि गेजेराव बिराद गोरा अगथाब होआसै आरो गावसोर मानैजों ओरै मासे बे गनखौ अरनानै बिरासै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर थखनाखि बिरो बिलोआथ' मोनसे गामि बारलांथारनांगौ बेखौ दहैनो खासेवनो खोन्थाखानायखा मोनसे गामि बारनानै बा दरसे गामि बारनानै बैयाव मोनसे बिलो दं होननानै आरो खासेवखौ बुंखानायखामोन जे नोङो रायलायनो मोननाय नङा मिनिनो मोननाय नङा थखनाखि जेब्ला बे मानै दाउब'आ गावसिनि बिसिगि खासेवखौ जेब्ला लानानै बिरो अब्ला बे समाव गामिजों बारस'लांबाय थानायावनो ओरैबादि बे गामियाव गथ'फ्रा ज' जानानै रंजानानै गेलेगासिनो दंमोन बिराद इन्टारेस्ट बिराद खुसिजों बे गामिनि गथ'फ्रा ज' जानानै गेलेगासिनो दंमोन थखनाखि खासेवा बे गथ'फोरनि रंजानाय मिनिनायखौ इन्टारेस्टखौ खोनानानै बिराद मिनिनो ओंखारबाय जाहैबाय आरोखि ओरैबादि मिनिनो ओंखारबायनो खासेवाबो माने हमथानो हाला बेबायदि जाबाय आरोखि थखनाखि जाबाय दाना खासेवा हमथानानै थानो हायैनि बिसिगिफोरनाव सोंबायनो हाब सुखे मा जादोंब्रा मानो इसिबां दावराव होननानै बेथ' खासेवखौथ' रायलायनो बादा होखादोंमोन थखनाखि बे समावनो खासेवा हमथानो हायैयावनो रायलायफ्लांनायावनो बुंफ्लांनायावनो बिसिगिफोरनि खोथाखौ लायैयावनो मा खुगा सिनाय लोगो लोगो बे जे गनाव खेबथानानै दंमोन आरो जे मानै बिसिगि दाउब'आ लानानै बिरगासिनो दंमोन रायलायनाय लोगो लोगो मिनिनाय लोगो लोगो बुंनाय लोगो लोगो बे खासेवा बे गननिफ्राय हायाव जलदब गोग्लैयासै मिथिबायना जलदब गोग्लैयासै आरो लोगो लोगोनो बे खासेवखौ मानसिफ्रा हमनानै लानानै थाङासै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै नायदो बे सल'नि घटनाया दिनै बेयावनो जोबैबाय आरो दुखुनांथावै खासेवा खस्थ' मोननो गोनां जाबाय आरो बिसिगि मानै दाउब'आ दुखु मोननानै दाबसे जायगाजों बिरलांनो हमबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नोंथांमोना बे सल'नि दुवारै मा सोलोंनो मोनखो आरो बे सल'खौ खोनानानै बे घटनाखौ खोनानानै नोंथांमोना मा बुजिखो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला फै आं नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो आङो आखायाव लादों बेखौ जोङो बाइबेल सिरिखौ जोङो फरायग्रोनि आरो बेखौ फरायनानै जोङो बे सल'नि बाथ्राया जोंखौ मा फोरमायदों आरो बे फोरबोनि रावा जोंजों मा रायज्लायदों जोङो बेखौ मिथिनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आङो फरायनो लादों गाहाम खौरां माथाइनि 7 बालाबनि 21 सिरि आं फरायगोन जिसुनि मुङै बेयाव बेबादि होनदों आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा नाथाय सोरगोआव थानाय आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर नोंथांमोना आसा खालामो बे बाइबेल सिरिखौ माने बिराद क्लियारै बहुत क्लियारैनो मिथिखागौ होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिहरदों आरो खनसे फरायनानै खोनासंहोबावनि दे आंखौ फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा नाथाय सोरगोआव थानाय आंनि आफानि मा गोसो बादि खालामग्रायासो that means सोरगोआव थानाय आफानि गोसो बादि खालामग्रायासो बे सोरगोआव हाबगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै सल'नि घटनायाबो दिनै बेनो दिनै बे मानै दाउब'आ गावसिनि बिसिगिखौ बुंखादोंमोन जे नोङो बेबादि खालामथारनो नांगोन बेयाव अरथाबनानै थाथारनो नांगोन अब्लासो नोंखौ जोङो बै बिलोसिम माने लांनानै नोंखौ दोनहैनो हागोन नोङो रायलायनो मोननाय नङा नोङो मिनिनोबो मोननाय नङा नोङो बुंनोबो जेबो मोननाय नङा जेब्लानाखि बे खासेवा गावनि बिसिगिफोरनि खोथाखौ मानिया लाबा बा रायलायफ्लांनानै दिनै गोग्लैनानै थैनो गोनां जादों दिनै बेबादिनो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर जोंबो इसोरनियाव बे गोथां इसोरनियाव जिसु ख्रिस्ट'नियाव फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबथारनाय नङा सोरबादिया हाबगोन मिथिबायना अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर
जायहा सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि खालामग्रायासो बेबादि मानसियासो सोरगो रायजोआव हाबगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बे बाइबेल सिरिया नोंथांखौ आरो जों बयखौबो बेखौनो रायलायदों, बेखौनो बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो फोरबोनि बाथ्राखौ मानिया लाबा, बे गोजौआव थानाय आफानि इच्छाखौ जुदि जोङो मानिया लाबा, जुदि जोङो फोरबोल' होनोब्ला माब्लाबाबो जोङो सोरगो रायजोआव जोङो हाबथारनाय नङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, खासेवा जेरै गोग्लैनानै थैनो गोनां जादोंमोन, जोंबो दिनै जोबनायाव फोरबो होनै सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावाब्ला खालामाब्ला जोंबो बै खासेव बादि गोग्लैनानै थैनो नांगोन, खस्थ' मोननो नांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोन नायगिरि साफ्रोमखौबो, ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, जों बयखौबो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों। फैदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो खासेव बादि गोग्लैयालाबा, जि जायगायाव जोङो अरथाबनानै दङ, जि जायगायाव जोङो नांथाबनानै दङ, बे इसोरनियाव जों गोगोम बोलोग्रायै जोङो नांथाबनानै थानि, बे इसोरनियाव जोङो अरथाबनानै थानि, जेन' खासेव बादि जोङो गोग्लैनानै थैनो गोनां जाया। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बाइबेलनि बाथ्राया दिनै जोंजों बेखौनो रायलायदों। बे घटनानि, बे सल'नि खोथायाबो दिनै जों साफ्रोमजों बेखौनो रायलायदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स, नायगिरि आरो जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ, बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो रिक्वेस्ट खालामदों, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो मोननो हाबाय, सिनायबाय, जोंनि जिउनि बासायगिरि आरो जोबनो गैयै गोथां जिउ होनो हाग्रा होननानै बे जिसु ख्रिस्ट'खौ जों दिनै मोननो हाबाय आरो सिनायबाय, नाजावबाय। बेनिखायनो बे इसोरनियाव जों अरायबो नांथाबनानै जोङो थानि आरो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि जोङो खालामनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जुदि जोङो सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि खालामाब्ला, आङो पास्टर, एभान्जेलिस्ट, बिशप, फादार, हाफ्राम बायदि बायदि आङो जानो हागौ ना, बा आङो मिराकल खामानि मावग्रा, जब्रा जन्था सोखाग्रा दिनै जोङो जानो हागौ। नाथाय सोरगोआव थानाय आफानि इच्छा बादि मावाब्ला फोरबो होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबथारनाय नङानो। जोङो सोरगो रायजोआव हाबथारनाय नङा। बेनिखायनो सोरगो रायजोआव जुदि जोंहा हाबनांगौब्ला, बे सोरगोआव थानाय आफानि इच्छाखौ जोङो फुरा खालामनो नांगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, हामबायसै। आसा खालामो नोंथांमोना बे सल'नि दुवारै, बा बे भिडिअनि दुवारै, बा बे बाइबेल सिरिनि दुवारै माबा मोनसे ख्रिस्टियान जिबनाव सोलोंबाय आरो गोथां इसोरनियाव, जिसु ख्रिस्ट'नियाव थांनानै थानायाव दिनैनिफ्राय साबसिन हामसिन जागोन होननानै आङो बयनिसिमबो बेखौनो मिजिंथिहरबाय। हामबायसै ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होथों। गोजोन्थों, खुलुमबाय।